गोथाव याम हाय लोगोफोर मोनाबिलिनि गोदान मोनसे भिडिअ लाफिनबावबाय आङो दहाय देखायदोंमोन आङो दख'ना लाबोनाय होफैनाय बेखौ सुगोन होनदोंमोन आङो ओमफ्राय बानानै सुवासै आं ओमफ्राय गोदानसो मोनसे भिडिअ बानायबावबाय आरोना गोदान बानायफिनसिगोन ओमफ्राय बेखौ गाबोन सुनायजों गाबोननिजों जरायनानैसिगोन आरोना ओमफ्राय दा आङो मोनसे रिल्स बानायदोंमोन आरो बानायखांबाय ओमफ्राय आइया सिबुं मैगं लाबोलायबाय बेखौनो सायनो नागिरदों आरोना बेनिफ्रायनो जागायलायनोसै ओमफ्राय नायलांबानो जाबाय गाबोननिजों जरायनांसिगोन आरोना बहा दोनदाय मना इसिङाव सोर माखासे दसेनो इमान मोनबोदो मायाव सायनांगौ आंलाय दालाय इमान गरमाव ओयावनो सायनोसै दे फांखा दङ सायनोसै आं फांखा दंखायो नै फ्रेसथारलै मैगङा फानहैनो हागोन माथोलै आइ जोंहानिया न' सिङाव मा दङ इसोर सायनोसै आंखौ जाखाव स्लिबखा ओमफ्राय अबाव खानाय अबाव खानायखौ मनासिखा सायनोसै ओमफ्राय मासे गुसुं खादो हो ना फिसासोखा हो मा थानो ओइ बाबाया बिदिनो दरजाखौ ब्लांखेवबाय थायो मानसि दङ बाबा दङ फांखाखौबो मालाय माबा मैगं सायनो होनबाय लाना थांलायबाय माथो माबा फिसायैनो बोराय इलायथ' दासो होदो दरजाखौ खेवनानै लानानै सायबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय दा आङो मा जागोन आनारस जागोन दे दा दसे थानानै जानोसो होनदो हानानै बागोना होआ बिमानि हानायखौसो जागोन भिडिअ'आनो भिउसानो फैथारा आंनिया सर्टस होबासो भिउस फैयो ओमफ्राय ब्लग होबाथाय फैथारा मानोबा नायनो बायगोन आंखौ नायनो बाबाबो होबाय थागोन आं सोर नायो सोर नायाबा दे आंहा उनाव नुफिनबाय थाबानो जाबायना आं माबायदिमोन आङो मा मावोमोन बेखौ देनां इउटुबाव नायफिननो हानाय बायदि होनानै दोनगोन आंहा रावबो नायाबाबो आंनो थाम्फै अरदोलै फैबाय थानोसै आङो आंनि मैगं सायनाया मा होनो आंनो सामस नांगौ ओरै हायखां जागोन र' आंहा मोनसेयानो मिठा आंनि गैलाबो गोबाय गोजाबा
जानोसै आं दा मैगङा गोदै दय खानाया माने मा होनगोन आं मोनसे भिडिअ खानायलाय गोलावद्राय जागोन नालाय बिदिसो होनबाय आं Amar Rossi Mali. Ang sama naman pineapple. Gula. Tangguh deh. Oh my goodness. Lain gila lepas. Sampai. Isi saya pun siang bayi nanti bawa terus. Bayi bayi aja kan? Isi saya pun siang bayi. Kapan lagi Malaysia lepas. Tentu siang bayi lain betang kan? Isi saya pun siang kan? Kapan lagi Malaysia? Tentu bayi.